3 एप्रिल 2020 मायथाइ रबिबार सान इसोरखौ बाख्नायनायनि सान दिनैनि बे इसोरखौ बाख्नायनायनि सानाव आं नोंथांमोन बयनिसिमबो I.B.Gospel मिनिस्ट्रिनि जानानै रोजा रोजा साबायखर जासियो आरो लोगोसे I.B.Gospel मिनिस्ट्रियाव नोंथांमोन बयखौबो यीशु ख्रीष्टनि मुङै बरायनानै लाबाय। आं आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायजों मोजाङैनो दङ, आंबो दिनै मोजाङैनो दङ। बेबायदिनो जोङो इसोरनि अननायजों जोङो मोजाङैनो थानानै जों इसोरखौ बाख्नायबाय थानो हाथों होननानै आङो इसोरनियाव मिजिं लाखियो। दिनैनि बे गोथार सानाव जोङो इसोरखौ गिर्जायाव थांनानै जों बाख्नायनो हायाखै जे लकडाउननि थाखाय बुहुमनाङैनो लकडाउन जानायनि थाखाय आरो बेबायदिनो इन्डिया आरो जोंनि आसामाबो लकडाउन कन्टिनिउ जाबाय थानायनि थाखाय जोङो दासिमबो गिर्जायाव थांनानै बाख्नायनो हायाखै। अब्लाबो जोङो जोंनि न'आवनो निजा न'आवनो जोङो इसोरखौ बाख्नायदों। जोङो इसोरनि मुङै जोङो इसोरखौ बाख्नायनाय मेथाइ रोजाबदों, जोङो आखाइ खबदों, जोङो बेबायदिनो आर'ज खालामदों, जोङो बाइबेल फरायदों, शास्त्र फरायदों। बेबायदिनो जोङो इसोरखौ खुलुमदों, जोङो सिबिदों। जोङो इसोर खुलुमनायखौ जोङो नागाराखै। इसोर खुलुमनायाव जोङो इसोरखौ गोबां रोखोमै जोङो खुलुमो। इसोर खुलुमनाय समाव जोङो मेथाइ रोजाबो, इसोर खुलुमनाय समाव जोङो आर'ज खालामो, इसोर खुलुमनाय समाव जोङो बाइबेल शास्त्र फरायनानै जोङो इसोरखौ सेवा खालामो आरो जोङो दानफोर होयो। दा बेफोरनि मादाव जे मेथाइजों इसोरखौ खुलुमनायाव माबायदि बोलो दङ, आङो नोंथांमोननो दिनै बिनि सोमोन्दै एसे बुंनो लादों। बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ जागायजेननायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै आं मिजिंथियो आरो आसा खालामो। नोंथांमोना बे भिडिअखौ जागायजेननायनिफ्राय जोबजासिम नायलां। जोङो माखासे मानसिफोरखौ जे माखासे ख्रीष्ट सिबियारिफोरखौ ओरैबायदि मेथाइ रोजाबनाय जों नुनो मोनो जे बियो ओरैबायदि रोजाबो जे बियो रावखौबो नायनो सम गैया। बियो जास्ट गावनि गोसोखौ इसोरनो होनानै इसोरखौ बाख्नायनाय मेथाइ बियो रोजाबो। गावनि गोसो गोरबो इसिंखौ बियो होसोनानै बिहा बे समाव रावखौबो नायनो सम गैया, बियो गुबुनजों रायलायनो सम गैया, बियो सोरजोंबा माबा मोनसे खोथा बुंनो सम गैया। बियो जास्ट गावनि गोसो इसिंखौ इसोरनो होनानै इसोरखौ थांखि खालामनानै इसोरखौ नोजोर लाखिनानै बियो मेथाइखौ रोजाबो। बेबायदिनो बिथाङा इसोरखौ बाख्नायो। आरो खायसे बायदिया ओरैबायदि रोजाबो जे बियो नामावल' रोजाबो, जास्ट बिनि खुगानिफ्राय रावानो ओंखारा, बिनि खुगानिफ्राय मेथाइनि भइसआनो ओंखारा। बिनि गोसो सिङाव बांसिन मेथाइ रोजाबनायखौ जों नुनो मोनो। गोरना बानलायनाय बेबायदि आखाइ खबनानै रोजाबनायखौ जों नुनो मोनो। जोङो बाइबेलाव नायबाथाय नुनो मोनो जे आरफफ्राबो मेथाइ रोजाबो, इसोरखौ बाख्नायनाय मेथाइ जोङो रोजाबो। इसोरखौ थांखिनानै इसोरखौ बाख्नायनाय मेथाइ आरफफोराबो रोजाबो आरो बेबायदि रोजाबनायाव इसोरा गोजोनो। एपस्टल पलआ सासे दुथां मानसिमोन। जेब्ला जिसुखौ बियो मोनाखैमोन, जेब्ला इसोरखौ बियो मोनाखैमोन, बे समाव बियो गोबां दुथां मानसिमोन। इसोरखौ मोननाय बा जिसु ख्रीष्टनि फोथायारिफोरखौ बियो गोबां थारना होदोंमोन, पारसिकिउसन बियो लाबोदोंमोन, पारसिकिउटेड बियो खालामदोंमोन, जे बियो गोबां नासयदोंमोन। जिसु ख्रीष्टखौ फोथायनाय, जिसु ख्रीष्टनि फोथायारि सुबुंफोरखौ बियो गोबां नासयदोंमोन। बियो गोबां मानसिखौ बुदोंमोन जानो हागौ, गोबां मानसि सिथारदोंमोन जानो हागौ। नाथाय बियो बेबायदिनो ख्रिस्टियानफोरखौ, जिसु ख्रीष्टखौ फोथायनाय, जिसु ख्रीष्टनि फोथायारि मानसिफोरखौ बियो गोबां रोखोमै एकदम अननाय गैयै बियो नासयदोंमोन। थोनहरजानायनि 9-10 फरायब्ला जों बेबायदि मोननो हायो। जोङो बे बाइबेल सिरिखौ फरायब्ला जों मोननो हायो जे सिगाङाव पलनि सिगां, एपस्टल पल जानायनि सिगां बियो सौल मुङै मिथिजायोमोन। दा बे सौलआ ख्रिस्टियानफोरखौ सिथारनो थाखाय बियो उसुगुथु जाबाय थायोमोन जाहैबाय। ख्रिस्टियानफोरखौ बियो एसेबो नायनो हायामोन, बे सैयामोन, बियो सिथारनो थाखाय उसुगुथु जाबाय थायोमोन। बे हिसाबै बियो गोबां ख्रिस्टियान सायाव अयथासार खालामदों, बियो ख्रिस्टियान सिथारदों। जों बेखौ बे बाइबेल सिरिखौ फरायब्लाथाय रोखायै मोननो हायो जे बेबायदिनो लामाखै थांबाय थादों होननानै बुंदों बेवहाय, जे जों फरायब्ला नैहाय मोननो हाबावो। आरो जेरावनो लोगो मोनो बेयावनो हौवा हिन्जाव गासै ख्रिस्टियानफोरखौ हमनानै जेरुसालेमाव लांफिननायाव गावखौ हेफाजाब होनो देरसिन दौरिनियाव थांनानै दामास्कासनि खुलुमग्रा न'फोराव थानाय जुदायारिफोरनो लाइजामजों मिथिहोनो थोनहैदों। नाथाय बियो माने जेरावनो लोगो मोनो बेयावनो बियो हमनानै लाबोयो जाहैबाय।
ख्रिस्टियानफोरखौ आरो बेबायदिनो देरसिन दौरिफोरनियाव बुङो बेखौ जाहाथे गावखौ हेफाजाब खालामो जे नोंसोरो आंखौ हेफाजाब खालाम बिसोरखौ हमना लाबोनायाव बिसोरखौ पारसिकिउसन होनायाव बिसोरखौ बिसोरनि सायाव अयथासार मावनायाव देरसिन दौरिफ्रा नोंसोरो आंखौ सहाय खालामनांगौ होननानै बे सलआ बुङोमोन जाहैबाय। नाथाय थाङै थाङै जेब्ला दामास्कास खाथि जायो अब्ला बे समाव मा जाखो जोङो एसे नायबावनि नाथाय बियो थाङै थाङै दामास्कासनि खाथि जाब्ला आकाशनिफ्राय स्राङा नुवा नुस्लाबा बिनि सारिगिदिं जोंदों। नै दामास्कास खाथि जानाय समाव नुवा नुस्लाबा स्रां बेबायदि फैनानै मा होनदों बिनि सारिगिदिं जोंदों होननानै बुंदों। सारिगिदिं अखा मोफ्लामनाय बायदि जोंदों होननानै बुंदों। फरायलांबावनि आरो हायाव गोग्लैनानै बियो गावखौ बे रावखौ होननाय खोनादों ओ सल नों मानो आंखौ होसोयो सल नोङो मानो आंखौ होसोयो। बियो जेब्ला दामास्कास खाथि मोनहैयो स्रां अखा मोफ्लामनाय बायदि मोननानै बे गावनि सोरगिदिं बियो बे स्राङा थानाय बायदि मोनदों आरो बेबायदिनो बियो गाव लांगाब गोलैदों होनदों। गाव हायाव लांगाब गोलैदों आरो बे समाव बियो राव खोनानो मोनदों। मा राव? ओ सल होननाय राव खोनानो मोनदों। मा होनदों बे रावा जे नोङो आंखौ मानो होसोयो ओ सल नोङो मानो आंखौ होसोयो होननानै बुंदों। सोरखौ होसोयो? जे इसोरखौ नोङो मानो होसोयो? इसोरखौ नोङो मानो होसोयो? जे बे सलआ जाहैबाय इसोरनि बिरुदि मानसिमोन। बे सलआ जाहैबाय इसोरनि मानसिफोरखौ सिथारदोंमोन। बे सलआ जाहैबाय इसोरनि मानसिफोरखौ ख्रिस्टियानफोरखौ ख्रिस्ट' सिबियारि बिथांमोनखौ बियो नासयदोंमोन। दा बेयाव नासयग्रा सासे मानसिखौ जे दामास्कास खाथि बियो थांदोंमोन जानो हागौ। दा बेवहाय थानाय समाव बियो हरखाब स्रां जोंनानै बियो लांगाब गोग्लैदों आरो बुंदों बाथ्राया राव खोनानो बियो मोनदों जे ओ सल नोङो मानो आंखौ होसोयो। नाथाय थारैनो सलआ इसोरखौ होसोआखै। बे माबोरै होसोनाय जाखो? माने बे इसोरनि मानसिफोरखौ बे इसोरखौ खुलुमग्रा मानसिफोरखौ ख्रिस्टियानफोरखौ बियो नासयदों, बियो सिथारदों। बेनिखायनो बुंदों इसोरा जे नोङो मानो आंखौ होसोयो होननानै बुंदों। नाथाय बे राव खोनानानै सलआ आसरित जादों। बियो मिथिनो लुबैदों दे बियो सोर? बियो सलआ मिथिनो लुबैदों। बेनिखायनो बियो सोंदों ओ प्रभु नोङो सोर होननानै सलआ सोंदों। बेबायदि सोंनायाव बियो फिननायखौ मोनफिनदों। माबायदि फिननाय मोनफिनदों जोङो फरायनानै नायनि। आं नोंजों होसोजानाय जिसुआनो बेबायदि बुंदों। नोङो सोर होननानै जेब्ला समाव सलआ सोङो अब्ला जिसुआ बुंफिनदों जे आं नोंजों होसोजानाय जिसुआनो होननानै बे फिननायखौ होफिनदों। नाथाय जेब्ला सलआ लांगाब गोलैनायनिफ्राय जे सिखांफिननानै बे मेगनखौ खेवनो नाजादोंमोन। नाथाय मेगनखौ खेवनो नाजाब्लाबो नायनो नाजाब्लाबो बियो नुवासै। बियो खाना जाबाय। बेनिफ्राय दा खाना जानायलाय बिजों थांफानाय लोगोफोर दंमोन, सलजों थांफानाय लोगोफोर दंमोन। दा बिसिनि थांखिया जाहैबाय जे दामास्कासाव थांगोन बिसिनि थांखिया। बेनिखायनो जे बे सलखौ थांफानाय लोगोफ्रा आखाइ हमनानै बोलांनानै जे दामास्कासाव दामास्कासाव बिसोरो थांनायसै। बे समाव जे सलआ सानथाम खाना जादों। सानथाम बियो मेगन नुनो हायाखै। सानथाम बियो खाना जादों। नाथाय दामास्कासाव सासे जिसुखौ फोथायग्रा सासे ख्रिस्टियान दंमोन। बे जिसुखौ फोथायग्रा ख्रिस्टियानखौ इसोरा होनदोंमोन जे सासे मानसि फैगासिनो दङ बेबायदि मुंनि। दा बियो जे बिनि सायाव नोङो आखाइ होनानै बेखौ आर'ज खालामनांगौ होननानै इसोरा बे आनानियासखौ बुंदोंमोन। नाथाय आनानियासआ बुंबाय जे बे मानसिया जोङो ख्रिस्टियाननि सायाव बे मानसिया इसोरनि सायाव गाज्रि अयथासार खालामो। आं बिनि खाथियाव बोरै थांनो होननानै सानदोंमोन। नाथाय इसोरा बेखौ सलखौ सायख'नानै सलखौ बेबायदि अभिषेक खालामनानै लिंनानै लाबोदों आरो बेबायदि मेगन खाना खालामनानै बेखौ लाबोदों। दा बे आनानियासनि आखाइ होनानै आर'ज खालामनायनि गेजेरजों जे सलआ नुफिननायसै। बेबायदिनो जे नंथारगौ इसोरनि महिमाखौ, नंथारगौ इसोरादि दंमारो आरो इसोरादि जिसुआ होननानै बे सलआ मिथिनो मोननायसै। आरो
सला गावनो सासे ख्रिस्टियानफोरखौ बुथारग्रा, ख्रिस्टियान सायाव अयथासार खालामग्रा, इसोरखौ खुलुमग्रानि सायाव अयथासार खालामग्रा जानानै बियो जे हमदांनो मोनबाय जे आङो बे खामानिखौ मावनाया थिग जायाखै होननानै बियो हमदांनो मोनबाय। उनाव गावबो मा जानायसै? ख्रिस्टियान जानायसै। सला ख्रिस्टियान जानानै उनाव बिथाङा बे सला पल मुं लानायसै। पल मुं लानानै बियो आरो गावो इसोरनि खामानि मावफिननायसै। जे सिगांनि जिखिनि इसोरनि बिरोधि हाबा मावदोंमोन बेखौ बियो कमप्लिटलि नागारजोबनानै आरो गावो बियो इसोरनिसो खामानि मावफिननायसै पला। नाथाय बेबायदिनो जेब्ला समाव पला गावो सला पल मुं लानानै गावो इसोरनि खामानि मावफिनो, अब्ला बियो आरो गाव सिगाङाव जेरै ख्रिस्टियानफोरनि सायाव धारना होदोंमोन, पारसिकिउसन खालामदोंमोन, बेबायदिनो गावबो पारसिकिउसन मोनफिननायसै। मानसिफोरजों अयथासार गावबो खालामजानायसै। जेब्ला इसोरनि बाथ्राखौ बियो बुंबाय थादोंमोन, बियो जियालावबो दोनजादोंमोन। बियो जियालावबो दोनजादोंमोन। इसोरनि बाथ्राखौ प्रसार खालामबाय थानायनि थाखाय बियो जियालावबो सोनानै दोनजादोंमोन। दा जियालनि खायसे खोथा नोंथांमोननो फोरमायनो नागिरदों। थोनर जानायनि 16 बालाब 16 सिरिनिफ्राय जोङो गाहायखै फरायलांबाय थागोन। बेहाय मा बुंदों नायनि। हर गेजेराव पल आरो सिलासआ आरज खालामै खालामै इसोरखौ रोजाबनायजों बाख्नायदोंमोन आरो फाथकआव जोबजानायफ्रा बिसोरनिखौ खोनासंदोंमोन। नाथाय थाबनो एसे गेदेर बांग्रिं मावनाय जाबाय। फाथकनि बिथाफ्रा मावग्लोबबाय आरो दर मानिफ्रा थाबनो गेवबाय आरो बयनिबो जिन्जिफ्रा गस्रावबाय। फाथकनि नेग्राया सिरि मोननानै हाजरनि दरफोरखौ गेवनाय नुब्ला बियो गावनि थुंग्रिखौ बख'नानै फाथकआव जोबजानायफ्रा खारनलांबाय साननानै गावखौ सिथारनानै लाहांहां जाबायमोन। नाथाय पला गेदेर रावजों गाबज्रिनानै होनबाय, गावखौ मुंबो गाज्रि खालामनानै दाला, मानोना जों बयबो बेयावनो दं। जेब्ला जिसु ख्रिस्टखौ सला मोनो, बियो पल मुं लादोंमोन आरो बियो एपस्टल पल जादोंमोन। बिनि उनाव बियो इसोरनि गोबां गिदिर गिदिर खामानिफोरखौ मावदोंमोन, इसोरनि बाथ्राखौ प्रसार खालामदोंमोन। नाथाय बे जेब्ला समाव बियो इसोरनि बाथ्रा प्रसार खालामो, बियो गोबां पारसिकिउसन जेरै गाव सिगाङाव होदोंमोन बेबायदि मोनफिनदोंमोन। बेबायदिनो बियो जियालावबो लाबोजादोंमोन। नाथाय जियालाव थानाय समाव जे सिलास मुंनि सासे दंमोन आरो गावबो दङमोन, पल, बिसोर सानै दङमोन आरो बेबायदिनो गुबुन गुबुन जियालाव थानायफोरबो दङमोन। दा बे समाव जे बिसोरखौ सासे नेग्रा दङमोन जियालाव थानाय समाव। बेबायदिनो बिसोरो जियालावबो बिसोर गिनानै थायाखै, जियालावबो बिसोरो इसोरखौ बाख्नायाबालासिनो थायाखै। बिसोरो इसोरनियाव आर'ज खालामदों। जियालाव थानाय समाव बिसोरो इसोरनियाव आखाइ खबै खबै बेबायदिनो इसोरनियाव रोजाबदों। हयथ' बिसोरनि गाराङाबो बे समाव मोजां नङामोनबो जानो हागौ। हयथ' बिसोरो मोजां गोदै रावजों, बिसोरो गोदै गारांजों बिसोरो इसोरखौ मेथाइ रोजाबनानै बाख्नायाखैबो जानो हागौ। गारां मोजां गैयाबो जानो हागौ। दा बिसोरो अब्लाबो मा खालामदों? जे मेथाइ रोजाबदों, इसोरखौ बाख्नायनाय मेथाइ। इसोरनियाव आर'ज खालामदों आरो इसोरखौ बाख्नायनाय मेथाइ रोजाबदों। जाहोनाव मा जादों? बांग्रिं मावनानै बिथाफ्रा थलौ थोफौ मावदों होननानै बुंदों। बिथाफ्राबो मावदों, हा बिथाफ्रा। बिसिनि मेथाइ रोजाबनायाव, पल मोननि मेथाइ रोजाबनायाव, इसोरनियाव आर'ज खालामनायाव जियालनि बिथाया मावग्लोबदों। आरो बेबायदिनो मा होनदों? जे जियालनि दरजाया गेवदों होननानै बुंदों। जियालनि दरजाया गेवदों। आरो बेबायदिनो मा होनदों? जे बेखौ नुनानै जाय जियाल खाना बेखौ नेग्राया गावखौ सुइसाइड खालामनो नागिरदोंमोन। मानोना दरजायानो गेवबायब्ला गासै जियालनि मानसिफ्रा जोबनानै दोनजानायफ्रा खारग'लांखासिगोन। जुदि बिसोर खारग'लाङो, आंखौ जे राजायाब्ला बेबायदिनो हादोर दैदेनग्राया आंखौ ओरैनो नागारखानाय नङा, आंखौ बुथारखागोन। बेनिखायनो आंबो सुइसाइड खालामनोसै साननानै बियो सुइसाइड खालामनो नाजादोंमोन। नाथाय बे समाव पलमोनहा बुंहरदोंमोन जे नोङो बेबायदि खालामनाङा, गावखौ सिथारनानै लानो नाङा, जोङो जेरावबो थाङाखै बेयावनो दङ होननानै बुंदोंमोन। नाथाय बे मानसिया सोंदों, जियाल नेग्राया, आं मा खालामनांगौ होननानै बुंदों। जे बे मिथि मोनबाय जे बिसिनि आर'जजों, बिसिनि मेथाइजों जे बेबायदि खालामबाय, बेबायदि जाबाय होननानै बे मिथिदों। बियो आसरित जादों।
आसुरित जादों। उनाव मा होनदों जे पल मोना होनदों जाहैबाय नोंसोरो जिसु ख्रिस्टनियाव जिसु ख्रिस्टखौ फोथाय, नोंसोरो जुदि जिसु ख्रिस्टखौ फोथायब्ला, नोङो जुदि जिसु ख्रिस्टखौ फोथायोब्ला नोङो बोखांजागोन आरो नोंथांनि न'खरा बोखांजागोन होननानै पला बुंदोंमोन। दा बेवहाय जोङो नायब्लाथाय जोङो नुनो मोनो जे मेथाइनि बोलोखौ जों नुनो मोनो। बिसोरो मेथाइ रोजाबदोंमोन, रोजाबनायनि बोलोआव जियालनि दरजा गेवदोंमोन, जियाल खानानि दरजा गेवदोंमोन आरो बेबायदिनो बांग्रिंफोर मावदोंमोन। गोसोब्लाथाय पलमोनहा बे जियालनिफ्राय खारखुमानानै थांनो हायोमोन। नायदो नोंथांमोना बिनि गेजेरजों मिथिनो हागोन जे मेथाइ रोजाबनायाव इसोरखौ बाख्नायनाय मेथाइखौसो आं बुंदों, जानला मोनला बे मेथाइखौ आं बुङाखै। इसोरखौ बाख्नायनाय मेथाइ रोजाबनायाव, मेथाइजों इसोरखौ बाख्नायनायाव मा बोलो दङ, मेथाइजों इसोरखौ बाख्नायनायाव बेसेबां गोहो दङ, बिनि गेजेरजों दिनै नोंथांमोना नुनो मोनबाय जे पल आरो सिलासनि मेथाइ रोजाबनायाव जियाल खानानि दरजाया गेवनो गोनां जादोंमोन, बांग्रिं मावनो गोनां जादोंमोन। गोसोब्ला बिसोर बिनिफ्राय खारखुमानानै थांनो हायोमोन। उनाव बेफोर जाथायफोरखौ खोनानानै जे बिसोरखौ बे जियालनिफ्राय उदां खालामना होनाय जादोंमोन। दिनै बेखिनिखौ जोङो सोलोंबाय जे मेथाइखौ जोङो गोसो होनानै इसोरनियाव रोजाबनो नांगौ। जोङो सा स्राजाङै जोङो मेथाइखौ रोजाबनो नाङा, जे मेथाइखौ जोङो गोसो होनानै इसोरखौ थांखिनानै इसोरनियाव जोङो नोजोर लाखिनानै जोङो गोसो होथाबनानै जोंनि गाराङा जालागिदा जा, जोंनि गाराङा मोजांबाबो गाज्रिबाबो जोङो इसोरखौ थांखिनानै जों मेथाइ रोजाबोब्ला इसोरा बेवहाय गोजोनो आरो मेथाइजों इसोरखौ बाख्नायनायाव गोहो दङ, बोलो दङ। जेरै पल आरो सिलासआ मेथाइ रोजाबनायनि गेजेरजों जे दरजाखौ गेवहोनो हादोंमोन आरो बांग्रिं मावनो गोनां जादोंमोन, बेबायदि जोंनि मेथाइ रोजाबनायावबो इसोरा जोंनियाव फिथाइ थायो। जोङो मेथाइजों जों इसोरखौ बाख्नायनो हायो आरो बे मेथाइजों इसोरखौ बाख्नायनायाव इसोरा गोजोनो आरो बे मेथाइजों बाख्नायनाया ओरैनो नङा, बेवहाय बोलो दं, बेवहाय गोहो दङ। जोङो बेखौ दिनैनि बे गेजेरजों बाइबेल सिरिनि गेजेरजों इसोरनि गोथां शास्त्रनि गेजेरजों जोङो बयबो सोलोंबाय, आंबो सोलोंबाय, नोंथांमोनाबो सोलोंबाय। बे सोलोंनायाव जों बयखौबो इसोरा आशीर्बाद होथोंसै। बे समाव जोबनायाव फैबाय, आं बारा गोबाव बुंनो सानासै, दिनै बेखिनियावनो दोनथ'नो नागिरबाय। दा जोबनायनि सिगां आं नोंथांमोननिसिम रिकुवेस्ट खालामो, नोंथांमोना आंनि चेनेलाव जाय बिथांमोना गोदान, नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ दाबायनानै ला, जाहाथे आंनि गोदान आपडेटआ नोंथांनियाव गोख्रैनो मोनहैयो आरो नोंथाङा बे भिडिअखौ गोख्रैनो नुग्रोनो मोनो। दिनैनि थाखाय एसेनोसै, खुलुमबाय।